माने एक नाम्बारखौनो हमनानै मोनबाय आरो ना इयो एकदम रोखा रोखा साफा एकदम ससियेल मिडियायाव बियो सोर जाखो सोरनि फिसाजो सोरनि मा जायो बे मानसिया सोर बबेनि दा बेखौ एकदम रोखा रोखा माने एकदम हमजाबाय आरो एकदम बोरै हमजाखो माब्रै हमजाखो दा बेखौ जोङो मोनथिया नाथाय जोङो मोनथिबाय माने एक नाम्बार होननानै बुंदों आरो ना एक नाम्बार माने मा बे एक नाम्बार बुंनायनिफ्राय जों मोनथियो बे मानसिया माने आगे फैसे सिगां बेबायदिनो माने खामानि मावबोफेरनाय होननानैसो जोङो साननानै लानो हासिगोन आरो ना थ' बे समाव जोङो नुबाय माने बायग्रायाथ' माने सानै खनसेयावनो सानै गोजोन रुम मोनसेयाव लानानै दोननाय हिसाबैथ' बेयाथ' गोबां थाखा गोनां जागोन मानसिया बे गोबां फैसा गोनां जागोन आरो नुनायावथ' बे मानसिया माने हिनजाव गोनां फिसाला फिसाजो गोनां बिहामजो गोनां फिसौ गोनां बायदि बेफोरबायदिसो आरोना साइजआ नाथाय जोङो मोनथिबाय माने बै मोसौ बोराया माने गांसो गोरलै नागिरो होननाय बाथ्राया माने फोरमान जाबाय रायजो राजा नोंथांमोन एकदम मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो नङा होमबा गोसोआ बोराया नङा होमबा माने मानसिया बोरायब्लाबो गोसोआ बोराया होननाय बायदि आरो बेहा गोबां थाखा गोनां थाखानि माने आंखाल गैया जानांगौ माने सानै लानो हानाय हिसाबै बायनो हानाय हिसाबै ना आरो फानग्राफ्राबो दंथारसैलै नुबाय दा नोंथांमोना नुबाय दा एकदम सानै गोजोन माने फानग्रा माने बिसोरखौथ' एकदम माने बिसोरो फानग्रा आरो बायग्रा माने सानैखौबो हमनो हाबाय आरो ना बायग्राखौबो हमनो हाबाय फानग्राखौबो हमनो हाबाय आरो ना थ' जाय मानसिफोरा माने बिसोरखौ हमनो हाबाय बै मानसिफोरखौ माने एकदम रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो ना एकदम हाजार साबायखर बावनांगोन मानोना बैसोर मानसिफ्रा हमाब्ला बिसोरनि गाज्रि आखुखौ जोङो रायजो राजाफ्रा मोनथिनाय नङामोन बर' समाजा मोनथिनाय नङामोन आरोना बेबायदिनो माने दिनै बै हिनजावसाफोरल' नङाना बिसोर सानैखौल' नङा आरो बेबायदिनो समायना माने सिख्लाफोरखौ माने बैसो गोरलै हिनजावसाफोरखौ फरायफुनाय हिनजावसाफोरखौ बेबायदिनो बे मानसिया बायै माने बायनानै जाजोबगौमोन आरो धंस' खालामजोबगौमोन रायजो राजा नोंथांमोन आरो बै सानैया गाबोन माने बे सानैयानो माने फुरा माने बे जेखौ नेटखौ माने सानानै होजोबगौमोन आरो बै सानैयानो माने नोंबो फाननो नामा नोंनोबो आंखाल जादोंबा थाखा फैसा नांगौब्ला ओरैबायदि माने हरसे थाब्लानो ओरै मोनो थोरै मोनो नै बेबायदि माने बै सानैयानो मा खालामजोबगौमोन माने बे माने गुबुंले खालामगौमोन आरो समाजखौ माने जोंनि बर' समाज लाइमोनफोरखौ माने धंस' खालामगौमोन गाज्रि खालामगौमोन ओंखायनो बै मानसि सानैखौ जाय मानसिफोरा हमनो हाबाय एकदम स्पटै हमनो हाबाय बिसोरखौ थ' जोबोर रोजा साबायखर जासिनाय थाबाय आरो बे मानसिखौ ससियेल मिडियायाव होनाया खोब मोजां जादों आरो सिनायनानै लादो रायजो राजा नोंथांमोना सिनायना लादो बयबो सिनायना लादो नैबे मानसिया बेफोरबायदि आरो मानसिया माने मा होनो बेखौ बायग्रा बायनानै जाग्रा आरो बिराद थाखा गोनां माहाजोन जानो हागौ मानसिया एकदम पकेट गरम मानसि ना सानै आजा जियानो हक रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बे न'खरनि परियालफोरा एसे नुनो मोनथोंसै आरो ना बाय बाहागिफ्राबो एसे सिनायथोंसै हिनजाव फिसाला गथ' गथायफोर दंबा बिथांमोनाबो एसे नायथोंसै नङा होमबा आरो बिहामजोफोर दंबा एसे नायथोंसै परियाल बाय बाहागिफ्रा एसे नुथोंसै सिनायथोंसै थ' बेनिखायनो एसे भिडिअखौ शेयार खालामनानै होलायलायदो आरो ना